गिबियाव खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय बावहाय दिनै जोंनि हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनो हानाय जोंनि पर्टेल मिडिया बिथांमोननिसिम गिबियाव ब्लग 14 नं चिरांदुवार ब्लग इउपिपिएलनि जानानै बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। बेजों लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाजों लोगोसे सारा बिटिआरनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियाव जासिबाय। दिनै बावहाय पर्टेल मिडियाखौ लानानै मोनसे क्लियारिफिकेशन होननानै जोङो दिनै बावहाय जुथुमदों। दा बेवहायनो बाहागो लानो हादों जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि मानगोनां लोगो आफादगिरि बरगयारि बिथां, मानगोनां अष्टमी नार्जारी बिथां, गाहाय नेहाथारि मिथुनजय बरगयारि बिथां, लाइमोन गांखंनि मानगोनां आफादगिरि राजेन्द्र ब्रह्मजों लोगोसे मानगोनां बिथांनि दैदेनगिरि लोगो नोंथांमोन, बाहागो लानो हानाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन, प्राइमारिनिफ्राय बाहागो लानो हानाय जोंनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन। दा दिनै बेखौनो जों नैबे मिडियानि गेजेरजों क्लियारिफिकेशन होनांगौ दं होननानै जोङो सानदों। मानोना जों मिथिनो मोन्दों एबा नुनो मोन्दों जे मैया 14 नं चिरांदुवार बिपिएफनि ब्लक अफिसाव अबसे बुंनो थाङोबा बियो ब्लक अफिसबो नङा, खारन जों दिनैसिम 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव बिपिएफनि मावख' एबा अफिस दिनैसिम जों नुफेराखै। निस्सय बिथांमोना सोरनिबा न'खौ भारा लानानै बावहाय मावख' खालामदों जानो हागौ आरो बावहायनो बिथांमोनहा मैया मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जोङो नुदों आरो बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंहा मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि गाइडेन्सआव अर्थात लिडआव जे 14 नं चिरांदुवार इउपिपिएलनिफ्राय 193 मावथि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जादों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा बेहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों, अर्थात बेखौ लानानैनो जोङो निस्सय सारा बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननो अर्थात जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननो क्लियार होनांगौ होननानै जोङो सानो। मानोना जों बयबो मिथिगौ जे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा नंगौ बिथाङा मोनसे समाव इउपिपिएलआव दङमोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेखौबो जों मिथिगौ जे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां टिकेट मोनैनि थाखाय जे बिथाङा खुद्रिनानै बै समावनो जे बिपिएफआव गावनि गासैबो टीम अर्थात बिथांजों जाय अंगि भंगि थाफाग्रा बिथांमोनखौ लानानै बिपिएफजों सामिल जानानै खामानि मावनाय अर्थात बिपिएफआव जयनिं जानायखौ जों बै समावनो जोङो मिथिनो मोन्दों। दा बेनिखायनो जों बेखौसो आसरित मोन्दों जे बिथांमोनहा आगोलावनो जयनिं जाखानाय बिथांमोनहा मैयासो माबोरै गोदानै मोनसे जयनिं जानायनि नाटक खालामखो एबा जयनिं मैयासो बोरै जाखो। दा बेहाय मोनसे कुइसनेबल जानानै थाबाय। मानोना जोङो खोनानोबो मोन्दों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जुदिअ बिपिएफजों थानानै खामानि मावदोंमोनबाबो एबा बिपिएफआव थानानै थांनाय काउन्सिल इलेक्शनाव नारा नाथा इउपिपिएलजों जुजिनानै जेरैबायदि रिजाल्ट बिथाङा हाग्रामा महिलारिनो होनो होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, नाथाय बिथांनि जेनाखि प्रतिश्रुति एबा कमिटमेन्ट बियो बिथांनि कमिटमेन्ट मथे नेगेटिभ जादों। दा बेनिखायनो जोङो दिनै साननो गोनां मोनसे बाध्य जादों जे बिथाङा गमामायैनो बिपिएफ दोलोआव थांनानै जे बिपिएफनिफ्राय रेसपन्स मोनाखैमोन नामा, ना गमामायै बिबोमोन नामा जे बिपिएफनि बिथांमोनहा गेजेर गेजेर बुंबाय थायो जे सांग्रां ब्रह्मजों फैनाय साफ्रोमबो इउपिपिएलनिफ्राय फैनाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनो अर्थात बिपिएफनो सासेबो भट होआखैमोन, जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेननो गोनां जादोंमोन होननानै जोङो गेजेर गेजेर बिपिएफनि दैदेनगिरि एबा बिपिएफनि कर्मीनि खुगानिफ्राय जोङो गेजेर गेजेर खोनानो मोनबाय थादोंमोन। दा ओंखायनो
जे बिनिफ्राय जोङो दिनै साननो बायद' जायो बा बिनिफ्राय जोङो हमदांनो हायो जे बिथाङा गमामायैनो BPF-आव हय रेसपन्स मोनमाराखैमोन नङाब्ला मैयासो मानो बिथाङा BPF-आव जइनिं जानो गोनां जाखो दा बावहाय बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैयो जे बिथांमोननि माखासे बाइटनि गेजेरजों खोनानो मोन्दों जे 12 नं चिरांदुवाराव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि लिडआव जाय UPPL-नि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो जइनिं जाफैबाय बिनि उनाव 12 नं चिरांदुवाराव अर्थात UPPL-नि BT एबा माने शक्तिहीन मोनसे समष्टि जागोन होननानै जों एसे खोनानो मोन्दों नाथाय जों बेखौसो क्लियार खालामनो लुबैदों जे दिनै 12 नं चिरांदुवार समष्टिया मोनसे शक्तिशाली समष्टि बियो UPPL-नि मोनसे मैखोम समष्टि आरो बेनि रिजाल्टआ दाख्लै थांनाय MCLA-ल' नङा बेनि रिजाल्ट अर्थात 12 नं चिरांदुवारनि जेनिखि UPPL-नि जेनिखि बहाय जेनिखि अबस्था बेखौ जुदि जों नोजोर होयोबा थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय सोलिबाय थानाय इलेक्शननि जेनिखि फिथाइ जों बेनिफ्रायनो हमनो हायो दा बावहाय जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुगैगोन जे 12 नं चिरांदुवारनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे BTR-नि साफ्रोमबो UPPL-खौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननो जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोनहा UPPL-निफ्राय BPF-आव थांदों होननाया मैयानि खोथा नङा बियो आगोलनिनो खोथा आरो बिथांमोन थांनायनिफ्राय जे जोंनि दोलोआव UPPL-आव बा 12 नं चिरांदुवाराव माबा मोनसे प्रभाब जागोन बियो खुनु बाथे नङा जों बेखौनो बुंनो लुगैयो जे जोंहा बिथांमोन थांनायनिफ्राय खुब जोङो जोंनि जेनिखि दोलोनि मावथि बिथांमोननि गेजेराव सिगाङाव जेरैबायदि मोनसे सोमोन्दो गावजों गाव सोरखौबा एना एनि सोरखौबा लानानै सावरायनाय सोरखौबा गाज्रि मोननाय बे मोनसे परिबेस बिथांमोना खालामदोंमोन नाथाय बिथांमोन थांखांनायनि उनाव दिनै बे परिबेसा जोंनि गेजेरनिफ्राय गैया जाबाय आरो भबिष्यताव बेबायदि मोनसे गावजों गाव सैलायै एना एनि अर्थात गावनिखौल' सिन्था खालामनाय सार्थलबि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै गावखौनो दैदेनगिरि होननानै BPF-आव बाहागो लाफैदों बेनिखायनो जों बेखौनो बुंनो लुबैयो जे 12 नं चिरांदुवार समष्टिया बिथांमोन थांखांनायनि उननिफ्राय दिनैसिम खोब मोनसे मोजां अबस्थायाव दङ आरो बेनिफ्राय इयुनाव साबसिन जानो थांगासिनो दं बेखौनो जोङो फोरमायनो लुबैयो जों बेखौनो फोरमायगोन जे बिथांमोनहा जे UPPL दोलोनि दिनैसिम बिथांमोननि जेनिखि UPPL-नि सायाव सेक्रिफाइस बा मावदान दङ होननानै जोङो दिनैसिम जोङो नुवाखै खारन बिथांमोनहा जाय बिथांमोनहा दिनै दैदेनगिरि होननानै लादों बिथांमोनहा UPPL-नि सासे एबा चिरांदुवार समष्टिनि सासे दैदेनगिरिथार बेबायदि नङामोन जास्ट मोनसे समाव बिथांमोनहा सापर्टार हिसाबै खामानि मावदोंमोन बेखिनि बेनिखायनो जों बेखौनो क्लियार खालामनो लुबैयो बिथांमोन थांनायाव दिनै जोंनि दोलोआ एबा समष्टिया आखु सिगुर आवगासेबो जोंहा जेबो खथि जाया मानो होननानै बुङोबा दिनैबो UPPL दोलोनि जेनिखि निथि आदर्श UPPL दोलोनि जेनिखि भिजन बेखौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरखौ UPPL दोलोआव दिनै बरंस' जइन जाफैनासो दिनै नुबाय थादों बेखौनो फोरमायनो मोनदेरनानै गोजोननाय मोनबावगोन जे बावैसो सिगां जों ससियेल मिडियानि गेजेरजों जे नुनो मोन्दों जे जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं अर्थात एक्स प्रिन्सिपाल मानगोनां डक्टर रन्जित नार्जारी साराबो दिनै UPPL दोलोआव बरंस' जइन जानायखौसो दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों दा बावहाय बेखौनो फोरमायो जे UPPL दोलोआ दिनैसिमबो मोनसे मोजां उद्देश्य गोनां भिजन गोनां बयखौबो लानानै खामानि मावनो हानाय बयखौबो बिसासाव लानानै बयनोबो अननाय होनानै खामानि मावनो हानाय मोनसे दोलो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव ओंखायनो दिनै जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रन्जित नार्जारी सारमोन बायदि समाजाव गोदोनिफ्रायनो अबदान होबोनाय समाजनि मोजां मावबोनाय बिथांमोनहा दिनै UPPL दोलोआव दिनै आरो जयनिंसो जाफैबावनायखौ जों नुनो मोन्दों
बेनिखायनो जोङो मानगोनां डक्टर रन्जित नार्जारि सारनिसिम 14 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जों सारखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो बरायो आरो साबायखर बावो आरो बेखौनो जोङो खावलायबावनो लुगैदों बा फोरमायदेरबावनो लुबैदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि जिनिखि टीम बिथांमोनहा गोबां दङ होननानै बुंनानै लादोंमोन नाथाय मैया बिथांमोनहा 193 जाबाय होननानै फोरमायदों आरो गोबां थाबोबावदों होननानै जोङो जोंनि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों आरो भबिष्यताव फैगोन होननानै बिथांमोना बुंदों दा बेवहाय जोंबो नुदों नंगौ बिथांमोनजों लोगोसे जोंहा माखासे जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा दोलोनि नीति आदर्शजों मिलायनानै खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा दंफायोमोन निस्सय बेयो सैथो नाथाय मैयानि दिनाव जाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शजों जेब्लायबो मिलायनानै खामानि मावग्रा बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाय लोगो लोगो बिथांमोनहा बै हान्जानिफ्राय ओंखारनानै दिनै थानायखौसो जों नुनो मोनदों बेनिखायनो 14 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन नोंगौ थांनाय माखासे समाव माखासे मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय माखासे साधारन व्यक्तिगत भुल बुजाबुजिनि थाखाय बिथांमोना थांनाय इलेक्शनाव जुदिअ जोंनि इउपिपिएल दोलोखौ एरायनानै बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन नाथाय बिथांमोनहा जोङो मिथिगौ इउपिपिएलनि दोलोनि नीति आरो आदर्श मानगोनां प्रमद बर' सारनि जेनिखि नीति आदर्श बेखौ जेब्लायबो मान होयो सन्मान होयो ओंखायनो जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन जाय बिथांमोनहा मैया बिथांमोनजों थांफायाखसै बा बिथांमोननि जेनिखि कुटनीति बिथांमोननि जेनिखि स्वार्थ लबि बेखौ हमनो हानानै एरायनानै थाबाय बै बिथांमोनखौ जोङो जोंनि दोलोनि फारसे फैनानै खामानि मावफैफिनगोन होननानै जोङो मिजिंथिनाय आरो आसा दङ आरो बिथांमोनहा जोंनि माखासे दैदेनगिरिनि गेजेरजों दिनैसिम जगाजग खालामबाय थादों होननानैबो जोङो मोनसे सर्सआ दिनै जोंनिसिम क्लियार जाफैदों आदा नोंथांमोननि जि इउपिपिएल दोलो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ थिरांथा मोनसे हाबा मावनो थिरांथा लायोब्ला जोबोद गोहैलो होनदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौनो बुङो बेखौ फोरमायदों मा बुंगोन बे समाव बेखौथ' दिनै आंनि खुगानिफ्राय बुङोब्ला बियो सत्यथार होननानै मानसिफ्रा नङाबो सानफ्लांनो हागौ नाथाय जोङो मानगोनां दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिडियानि गेजेरजों दिनै मेल मिटिंनि गेजेरजों गावनो बुंथिबाय थादों जे दिनै बिटिसिआव जिखिनि बिथाङा फिथा हाबायबायदों अन्थाइ खाम्फा गायसनबायदों बियो थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकारनि समाव जेनिखि सेंसन जानाय खामानिखौसो बिथांमोना दिनैसिम फिथा हाबायबायदों होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों दा बिनिफ्राय बेनो प्रमाण जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बुंनाय बायदि जुदिअ डिसिसन मथे बुंनाय मथे खामानि जुदिअ मावनो हायोमोनब्ला दिनै जोंनि बाहाय थानायनि बादैबो बे चिरां समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय सोंनानै लानो हागोन जे नैबे मास मोनब्रै समाव हाग्रामा महिलारिया 14 नं चिरांदुवारजों लोगोसे बे खाथि खाला अर्थात बिटिआर ओनसोलाव दिनै गावनि सरकारनि समाव मा खामानि मावखो बेखौ रायजोफोरनाव सोंबा आल्टिमेटलि बेनि रिजाल्टखौ एबा बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रानो होगोन होननानै आङो बिसास खालामो।